BPF सोरखारनि उनाव फिन थाद'नाय गैयै जौगाथायनि खामानि मावनाय फिन भेरगाव बियाबाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि क्रर खामानि बिथांखि आरो जौगानायनि दोहौ भेरगाव बियाबावबो इनडोर स्टेडियामनि खामानिया जाफुंसारबाय। जिरायनानै थायाखै एसेबो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया जेरावबो जेथिंबो जाफुंसारनाय मोनफ्रोमबो बियाबाव उदालगुरिनि खयराबारियाव इनडोर स्टेडियाम कमप्लेक्स बेखेवना होयो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया। BPF सोरखारखौ सोरगिदिं जौगाथायनि खामानि मावनायनि फारसे गोसो होनायखौ नुनो मोन्दों। मोनसेनि उनाव मोनसे फारि फारि मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बियाबनि खयराबारियाव इनडोर स्टेडियामनि कमप्लेक्स बेखेवना होयो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहायजों लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, MLA दुर्गादास बर', TCL CCनि मासिगिरि बिक्रम दैमारी आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोनो।